Hello logoफोर welcome back to the my आंनि अरुण भाई ब्लग्स आरो आं दिनै माने हजायाव फैबाय माने रुमाव फैबाय आरोना गाबोन एग्जाम दं नालाय आं दिनै रुमाव फैबाय बावाखै only 1 घन्टासो जादों मोनफैबाय आरो ओमफ्राय दा गोजांनाया एसे बारा आरोना रुमाव पाका नालाय आरो जोंथ' हानि न'आवसो थायो बे माने गोजांनाया बारा बेनिखायनो दा आं दसेनि उनाव जेकेट गाननोसै ओमफ्राय आं एसे बेरायनोसै आरो टाउनखौ मा मा देखायनाय जायो नोंथांमोननो बिशाल मार्केटाव हाबगोन सानदों माबा माबि लानो माने लानाय जायोना जाया नुबा मोजां नुबा लानोसै मोजां नुवाबा लालिया बेहाय फैबाय दिनै ओमफ्राय गाबोन एग्जाम दं आरो इडुकेसन लोगो फैदों नामा र' गैया गाबोन इडुकेसन एग्जाम दं आरो गाबोननो आं न' होलांनोसै आरो एग्जामखौ होनानै फरायनाय जायाखै एग्जामा बोरै जागोन आंबो मिथिया आरोना जेखि जाया गाइस टेंशन लानो लाब गैया जब आएगा तब जाएगा ना मा होनो माने गाइस आं दा माने हाथायाव थांसै आरो लोगो सासे फैगोन सिंथुर भाई होननाय बिथांजों आं थांसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थादो बेफोर गानबाय आं जेकेटखौ माने बिराद थान्दा नांदों आरोना बेनिखायनो गानना लाबाय थांसै जों दा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम सिंथुर আহিবলৈ মই মানে এইটো হুজাই মানে হুজাই অলপ ঘূৰিম আৰু না এই গাইছ বেনে সিংথুৰ কোনফালে যাওঁ এইফালে যাম ন না টেগুৰ ফালে যাম এইফালে ব'ল অলপ গাইছ सिंथुर तेरां बिथांखौ लोगो मोनबाय दा थांनोसै आरो ना हजाय टाउनखौ एसे गिदिङैनो आच्चा एग्जाम केक हल केइटासो आरो तिनटासो ना अहाखालि फार्स्ट एग्जाम कि दिप माने पढ़ानाय माने लोगोफोर आं एखे फरायथाराखैनो आरो ना माने पढ़ाय हुआ নাই মই अहाखालि एडुकेशन एग्जाम আছে कि लिखिम माने ধৰিব নোৱাৰে আৰু ন আজি বিশালত সোমাম বুলি ভাবিছোঁ কিবা ভেকচিন লাগিব ভেকচিন চাৰ্টিফিকেটটো আছে নে আছে ৰুমত মোবাইল আছে নে নাই মোবাইল নাই ওলাই দিব পাৰিব চন ডেট অফ বাৰ্থটো মই কৰিছিলোঁ একবাৰ এনেকৈ চিষ্টেমে কিবা এটা যুঁজিম আৰু ন এইনে গাইছ नोंथांमोना नायबाय थानो हागोन इटुवे माने गाइस आइटु कलेज रोड इफाले माने आमी थाखाथ' ओइटु आगत माने दिनै लोगोफोर आं एसे आसामिस बुंबाय आरोना आसामिस कल' अलप माने बिराद गारि भिर হয় इफाले पुरा धुली आरोना माने এই কি কম আৰু এতিয়া ধুলি দিনতো বহুত ধুলি এতিয়া মানে বৰষুণ দিছিল সেইকাৰণে এতিয়া বৰ্তমান ধুলি নাই মানে বৰষুণ নিদিয়া সময়ত তামান ধুলি হয় ইয়াত মানে मा जादों माने खोथाया इदि जादों आरो माने माखासे लोगोफोर दं माने आसामिसाव बुंनो हायो मानोना आं सानदों आरोना आं बर' जानानै आं बर'खौनो बानायगोन आं मानो आसामिस बानायगोन बिदि खोथाया जादों होमबाबो माजे माजे गेजेर गेजेर आसामिस सोलांगोन आरोना हिन्दीबो सोलांगोन दे बर'आ मेन गाइस फाइनली जों हजाय कलेज मोनफैबाय फाइनली हम हजाय कलेज आ गया अभी आप लोग देखते रहिए हजाय कॉलेज ये है हजाय कॉलेज आप लोग आने गाइस बेनो बै जों थाना जों क्लास लायो आरो मालाबा आरो बैहायबो मालाबा लायो आरो बै जाबो लायो आरोना नै बे जा गेटआ जों हाबो आरोना ओमफ्राय मेन गेटआ बैयो आरो नै इजा बरिया पेन्टिं खालामदो आरोना नै इजा मजानो माने गाइस बहुत सुन्दरके पेन्टिं কৰিছে ইয়া চাওক বহুত ভাল লাগে এনেকা আৰু ইফালে আৰু মানে কথাটো কি হ'ল গাইছ মানে এনেকা ৱালত পেইণ্টিং কৰিলে ভাল লাগে কিন্তু থু পেলালে মই বিৰাট বেয়া লাগে দেই কিন্তু মই থু নেপেলাওঁ আৰু বেলেগেও থু নেপেলাবি আৰু ইফালে চা ইউনিভাৰ্চিটি ৰবীন্দ্ৰনাথ টেগোৰ ইউনিভাৰ্চিটি আৰু 1964 চনত স্থাপিত হৈছিল আৰু এইটো প্ৰায় 60 মান হৈ গ'ল ন ইয়াৰ্ছটো 60 মান হৈ গ'ল আৰু এই সৰস্বতী পূজা ইয়াতে হৈছিলে এইটোৱে लोगोफोर बे इउनिभार्सिटि नां फरायो आरोना बे रबीन्द्रनाथ टेगोर इउनिभार्सिटि बेहायनो आं बावाखै आरोना बे फरायनाया बिसि दिन जायाखै इउनिभार्सिटिनि फिलिंसआ माने बारा फैया आरोना बेहाय मानो होनब्ला फिसा नालाय जेनेबा गुवाहाटी इउनिभार्सिटि जानांगौ सिलचर इउनिभार्सिटि जानांगौ आरो क'क्राझार इउनिभार्सिटि बेफोरबायदि नङा आरोना एसे फिसा थेवबो माने मोजां आरो बेनो
बेनो फरायो आरोना गाइस जों दा बेनिफ्राय थांसै मालाबा नोंथांमोननो देखायनोसै आं भिडिअखौ पुरा फुल कलेजाव हाबनानैनो नाथाय दा बारा सम गैला गिदिंनोसै आरोना थ' नोंथांमोना गाइस माने जों इउनिभारसिटिनिफ्राय एसे साइडआव फैबाय आरोना माने बिराद धुला आरोना लामाया नै नोंथांमोना नुनो हागोन नै लामाया बिराद धुलाथार आरोना उनथिं थ' जों थांबाय थानोसै रयेल रेस्ट्र' माने बेहाय माबा माबि मोनो आरोना रेस्टुरेन्ट आरोना इयो माबा माबि दं आरो कफि सफि लोंनो हायो आरो इहाय मा जादोंथाय याद कि हयसे बियो अ हाबानो आरोना बेहाय नै बेहाय पुरा बरिया हाबा आरो खुमाय जाम नेকি बाबारे बाप तामा मजा देखुन बरिया बरिया क्लिक करें और फोटो क्लिक करते हैं तो ठीक है karena जालांनो मोनोबा बरिया जागौमोनलै एक्चुअली गाइस भिडिअ जोंहा पारमिसन गैया मानो होनोब्ला जों इमान गिदिर गिदिर मानसि नङाना गिदिर गिदिर मानसिनिसो हाबा इयो थेवबो बेलेग हाबाखौ जानो नाजागोन मानसिफोरनि ठीक गैया राति दाहि जाम नेকি उसर दोना राति दाहि जाम अरे गाइस नोंथांमोन आरो मोनसे देखायबावनोसै जो हुजाय डिस्ट्रिक्टनि माने स्टुडियाम आरोना बेनो दा नोंथांमोना नायदो स्टुडियामखौ हाबला आरो जों सिङावनो बाहेरखौ देखायलांगोन दिनै सिम्पल दोनथिगोन आरोना उनाव बरियान दोनथिगोन पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बानायनानै आरोना स्टुडियाम माने स्टेडियाम आरोना ओइ टमटमाबो डिस्टार्बलै मानिबा बैनो बरियानो नोंथांमोना नुनो हादो बैलो लाइट बरियान आरो बेजा नैबेजा टाउन आरो नैबेजा कलेज आरो गाइस जों थांबाय थानि दा गारि बाराद्राय भिर जागोन नङाबा मोनाबा फाइनली गाइस बेनो जाबाय हुजाय टाउन आरो इफाले जाय इफाले माने नगावनिफ्राय इफाले कुमाले हुजाय फाइनेका कुमाले हुजाय जाय आरोना इजा थाङो आरोना थ' गाइस फैबाय थां नोंथांमोनाबो लोगोसे आंजों टाउन बेरायफानो लोगोसे आंजों टाउन बेरायफानो नोंथांमोना दै West Karbelong Tanang Road. West Karbelong Tanang Road. Ada aja gue. Ada aja tentang mana. Ada guys, बै ini जाबाय जोंनि बास स्टेन्ड आरोना जेराव मेराव थांनो हायो बे स्टेशननिफ्रायनो बेनो बास मोनजोबो आरोना जा गुवाहाटी बास नगाव बास जिखुनु आरोना नैबेजा बेनो जाबाय हजाय टाउन लोगोफोर फाइनालि जों माने बिशाल सफैबायानो आरो ससे दंबावो जों बिशालाव हाबनोसै आरो माने बे लोगो सासेना माने मा कर'ना भेक्सिननि सार्टिफिकेटआ गैयानो बेनिखायनो एसे प्रब्लेम जागोन ओंखायनो देरनो हाया नायनोसै आं थांनाय बाराव हाबनायावथ' देरनदोंमोन आं नाथाय दिनै एमबिबो गैला मबाइला बे सोरखौबा देरनो होनाय नायनोसैल' जायोना जाया जों फाइनालि मोनफैबाय बिशाल मार्केट मा लानाय जायो मा लानाय जाया नोंथांमोना लायाबो जानो हानायलै लोगोफोर मानो होनबा मामाना फैसाबो गैया समझ रहे हो आप नायगोनसो न' तार खुमाले माने एसि ल'बाय थान्दा के ये जाबाय बिशाल मार्केट बिशाल मेगा मार्केट आरो आमी इफाले जामा नै जान थांसै जों बिशाल मार्केट एन्ट्रि खालामबाय नैबेजानो बिशाल मार्केट बैजा नायसिगोन आरो माबा माबि कागज नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आसुन লাগিব পাৰে guys finally entry এই যাবাই বিশাল মেগা মার্কেট মানে लोगोफोर बेहाय no photos or video allowed माने बहुत प्रब्लेम जाबाय
देखायनो हानाय नंला नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ उनाव दोनथिनोसै माने एलाउड गैयानो आरोना दे नोंथांमोना बे समावनो लोगोफोर आं माने स्रि लाखुमादोंमोन आरोना भिडिअ नाथाय सासे उनथिंनिफ्राय एसे बोरैबा नुहरबाय बेनिखायनो दोनथ'नाय जाबाय हेल' लोगोफोर माने बिशाल मेगा मार्टआव माने एलाउड गैयानो आरोना मामानि फट' आरो भिडिअनि बेनिखायनो खालामनो हादिया सरि नोंथांमोनखौ दोनथिनो हादिया निमाहा बिनाय जाबाय दा बेरायलाबायनोसै माहाय थांनाय जायो नोंथांमोना नायबानो जाबाय जों जेराव थाङो नोंथांमोनखौ लांफाबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय বেয়া লাগিছে দেই আজি কিন্তু হয় হয় ভিডিঅ' কৰিব নিদিলে না তাত বহুত বঢ়িয়াকৈ দেখুৱাম বুলি ভিউৱাৰ্ছকেইটা দেই दुखु मोननाङा नोंथांमोन आं दोनथिगोन होननानै आसा खालामनाय जाबाय नोंथांमोनखौ मा खालामनो उफाय गैयानो नेक्स्ट टाइम माबा एसे खावखोमादोंमोन आरोना भिडिअखौ जादिया एसे दं माने बाहेरनिखौ लादो जादले गाइस बन्द मानोना दिनै देवबार ना बेनिखायनो बन्द गोजा आरो नै स' बै जाबो सोरबा दखाना बन्द आरो गारियाबो एसे खम फैदो नङाबा बेलेग दिनबा माने तामाम गारि जायो आरोना बेहाय बेलाय सिंथुर आरोना बिराद मोजां नाङो मानसिखौ आं माने एकदम माने फ्रि आरो मानसिया सेन्डारि प्लेसा Hello guys. অৰুণ ভাই সকলে অৰুণক যেনে সাবস্ক্ৰাইব কৰি দিয়ে তাকে গলো আৰু কমেন্ট শেয়াৰ লাইক শেয়াৰ কৰে বল আগত বল আৰু গাড়ী আহিছে গলি দিস ইজ গলি ঠাণ্ডা আহিছে ন লাহে লাহে ঠাণ্ডা পুরা আব্দুল মজিং শপিং কমপ্লেক্স এইটো তাতো মানে শপিং কৰিব পাৰে আৰু এই ইয়াত গাইছ এইটো আৰু এইটো SBI বেংক ষ্টেট বেংক শপিং মল খুলিছে ন বঢ়িয়া লাগে টাউনত ঘূৰি কেনে গাইছ এইটোৱে হ'ল ষ্টেট বেংক পইচা ওলামগৈ का गाड़ी है बिया का शादी का अरे गाइस এইটো ট্ৰেন্ডছ মানে শপিং মল নতুন আৰু না এইটো হুজাৰ আহিলে আপোনালোকে সোমাব পাৰে বহুতটা শপিং মল আছে এইটো বঢ়িয়া আৰু ইয়া বঢ়িয়া এইটো ট্ৰেন্ডছ बঢ়िया माने लोगोफोर हजायाव शपिं मल दं आरोना मोनथाम मोनब्रैसो शपिं खालामनो हागोन नोंथांमोना हुजायाव फैयोबा मास्कखौ खुलिल' মই অলপ এতিয়াতো দৰকাৰ নাই আৰু মাস্ক আছে পিছলৈ আছে এতিয়া মানে বৰ্তমান ভিডিঅ' কৰিম না মানে शपिं मल दं তে शपिं खालामनो हायो आरो मा लायो खिन्थु नाथाय बिराद दुखु मोनबाय आरो आं माने बिशालखौ एसे दोनथिगोन सानबाय नोंथांमोनखौ दोनथिनो हादिया आरो जों दा फाग्ला बायदि रोनावलाबायगासिनो दं आरोना थांगासिनो दं मा मोनो लामायाव बेखौनो टेस्ट खालामलांगोन समझ रहे हो माने नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय কি খাবি ক बे जाबाय सुइटि हटेल आरोना बे एसे ब्रेन्डेड माल मोनो आरोना जानाय लोंनायनि भितराव ইয়াত মানে ব্ৰেণ্ডেড পায় আৰু ন খোৱা বস্তুবিলাক তই ফাৰ্ষ্ট নে আজি মই মানে ইয়াত দুইবাৰ আহিলোঁ দেই একবাৰতে একটা পৰঠাত 70 টকাৰ কাৰণে পলাই গৈছে এবাৰ কিমান হয় আৰু নাজানে আৰু দেই এইটোৱে হ'ল সুইটি হোটেল কিবা পৰঠা কিমান এখনত 70 পা 70 নাই দিনিব 70 অলপ কম নহয় জানো কম নহয় পুৰিটো পুৰিটো কি কি পায় চুলা চব্জি পাব আৰু দুটা পুৰি পাব দিয়ক দে দুইটা জেগা কাউन्सि आरोना मोनसे एक
प्लेट परथानि दामा जाबाय 70 नोंथांमोना नायबाय थादो ओमफ्राय गाइस मोनफैबाय दैखौ देरना लानोसै आरिबालाय start एक चामच अरे चामच चामच दिया ना kabeli bunuh narai ga nagau Finally guys, 230 bill खामबाय रसमलाई 2 प्लेट आरो पुरी 2 प्लेट आरो 230 आरो पानी बटल आरो इलाय मोना जाबोदो बेनिखायनो खोमसि नुदो आरोना मोना जाबाय काले যাব লাগে পঢ়িব লাগে অলপ নহলে কালে এইটো পাব লাড্ডু পাব বেগ হৈ যাব কেইটা বেগ লাগিলে দুইটা অলৰেডি লাগিলে বোলে এক্সাম দুইটা দিছিল ন দুইটা বেগ লাগিলে কিন্তু মোৰ সেশনেলত একটা লাগিছে দেই বেগ ইটো খাটাং ইংলিশটো বেগ লাগিছে কাৰণ আমি আসামিজ মিডিয়ামৰ ল'ৰা ন তে ইংলিশত অলপ মানে প্ৰবলেম হৈ যায় সো বেগ লগাব লাগিব এটা হলে তেতিয়া মানে বিয়ে পোৱা নিচিনা লাগে ন তে আমি মাংস কিনিব যাম এতিয়া itu no mangsa bazar to boiler paina na bhai আজি মানুহ নাই ha আজি মানুহ নাই ঠাণ্ডা আজি ঠাণ্ডা আ সিন্দর আজি মাংস বাজার ঠান্ডা হবে নাকি হয় হয় আজি দেওবাৰ গৰম চল বজড়ি কে গরম হবো না চল আজি এতিয়া মাংস বাজাৰত গৈ আছো মাংস বাজাৰ হুজাই টাউনৰ মাংস বাজাৰ গৈ আছো ঠান্ডা লাগি গ'ল बिराद गोजां दे लोगोफोर मा खालामनो आंनाथ' ट्रेक शु नालाय माने एसे थान्दा नाङो थाबनो मांस बाजार बयलार पाबो दानो ता बयलार हेलो কিন্তু আমি ঠেঙৰি লৈ গৈছিলোঁ দেই কি ঠেং বয়লাৰ ঠেংটো খাই ভাল লাগে ঠেংটো আরে এইটো মাছ বজাৰ ন এইটো মাছ বজাৰ এইটো মাছ বজাৰ এইফালে আৰু মাংস ব্ৰইলাৰ দোকান মুনফিবাই দা ব্ৰইলাৰ কা শুনিছি আৰু না দোকান বেছি নালাগে কিমান কেজি কিমান 220 নেকি 200 নহয় জানো আমাৰ ফালে তো 200 নাই এতিয়া 220 বাপ ৰে বাপ দে আধা কেজি দে आधा केजी लानोसै आरोना बेखौ तामाम बरिया जागोन मोजां जानो लोगोफोर लाबाय नै बयलारा आधा केजि लाबाय होखाबायनोसै आरोना दा आरो दा आधा लानांगौ आधा लानोसै
फाइनाली गाइस जों सब बुस्थु लाबाय आरो जों दा थांनोसै आरो भिडिअआ दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन नोंथांमोना नायदो भिडिअखौ मोजांनो इन्ट्रेस्ट लादो आरो लोगोसे सापर्ट होदो 1K जासिगोन अनलि 30 भिडिअ दं नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक होदो आरो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो बेसेबां हायो नोंथांमोना आरो नायबाय थादो दा जों थांसै आरो दिनैनि भिडिअआ बेसेबांसै बाय